तामुलपुर हाग्रा बिफाननि गोख्रों होखारस्रांनाय हाबाफारि बर'नि दैसायाव आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावखांनायनि हेंथायै हाबाफारि लादों हाग्रा बिफाना तामुलपुर जिल्लानि तामुलपुर हाग्रा ओनसोलारि बर'नि दैसायाव आयेन बेरेखायै बाला अन्थाइफोरखौ जावखांनाया सोलिगासिनो दङ बे आयदानि सायाव सम सम रायजोआरि महरै अजदबो सिखांबोबाय थाबोदोंमोन दिनै बर'नि दैसायाव सोलिबोबाय थानाय बे आयेन बेरेखा बाला अन्थाइ जावखांनायनि हेंथायै हाग्रा बिफाना गोख्रों होखारस्रांनाय हाबाफारि लायो तामुलपुर हाग्रा ओनसोलनि बिबानगिरि गिरिन ब्रह्मनि दैदेननायाव हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया दिनै बर'नि दैसायाव बाला अन्थाइ जावखांबोबाय थानाय थासारियावनो होखारस्रांनाय हाबाफारि लानानै बाला अन्थाइ जावखांनायाव बाहायनाय मेसिन आरो गुबुन आइजें आइलाफोरखौ बोखाङो बोखांनो हानाय मेसिन आरो आइजें आइलाफोरनि बेसेना 5 लाख रांसिम जागौमोन होननानै मिथिहोदों हाग्रा बिफाननि बिबानगिरिया যে ঢেকিপুটাৰ বৰনদী নদীত আপোনাৰ অবৈধ খনন কাৰ্য চলিছে এইটো আচলতে 5 নম্বৰ মহলৰ কাৰণে এলট কৰা মানে 5 নম্বৰ মহলৰ কাৰণে টেণ্ডাৰ কৰা হৈছিলে এতিয়ালৈকে টেণ্ডাৰটো এলটমেণ্ট দিয়া নাই আৰু এই ঠাইতে মানে অবৈধভাৱে খনন কাৰ্য আৰম্ভ কৰিছিলে গতিকে আমি আজি ৰাতিপুৱা ষ্টাফ আৰু পুলিচকো মই খবৰ দিছিলোঁ আহি আজি গতিকে উচ্ছেদ কৰা হ'ল আৰু যদি ভৱিষ্যতে এনেকুৱা নহয় তাৰ প্ৰতি আমি নজৰ ৰাখিম বৰনদীত যাতে এইটো মানে ছেকেণ্ড টাইম আৰু নহয় তাৰ সম্পূৰ্ণ ব্যৱস্থা আমি কৰিম हनुमान हार्डवेराव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेर मुंनि गंसे हार्डवेर गला बे गलायाव बाला अन्थाइ इटा सिमेन्टजों लोगोसे टिन चेयार डाइनिं टेबल प्लाइबोर्ड न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाइ बेसेनावनो मोननो हागोन नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो मबाइल नाम्बार 9394712499 नोंथांनो गोनां जानाय हार्डवेरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेरा जगायनानै होगोन